बा फामे रुमबांमोन जिरायदों औ हायथा ओरैनो जिरायगासिनो र' दे हाय फाग्लिफोर थुदोहाय बबेयावबा जिरायहैनोसै बेयाव बाथारबाय आङो माबा सेंग्राफ्रा नुफेरबायदि गरल' नायलांबायल' थायो दसे थाथ'हाय मा जोंहा सेंग्राफ्रा नायनोसो बेयाव जिरायखादों नोंहा लाजिसो थोद नोंसोरजोंबाथाय जायाहाय आं बोरैबा मोनोलै लामा दथायाव सिख्लाफोरखौ बिदि जगमाबायना थानाय नुबा मानसिफ्रा गाज्रि होनबा होनथों दरखार गैयाहाय बेलाय जों गामिसो मानसियानो लाजिखौ जुथारहाय बे होनबासिनो दाबो लंपेन्टखौनो गानफेराखैनो गामि दफायाव थाबाय थानायखायनो मडार्न स्टाइलफोरखौ मिथिथारा बे फाग्लिया आरो देलायनोबोथ' बारा रोंखायानो दे जावबाय थालै जोंफोरखौनो नोंस्रा मालाय साननैसो टाउनाव थाना फरायनायाल'नो रोंजोबथारबाय जोंफोरा गामियाव थानाय नालाय जेबो रोंथारा नङाब्ला आमथिफोरा गामियाव थानानै देरबोबाय नायलाय एसे ओरैनो एदावनायल'नो देहायाव नांथारबायलै बेहा देहायाव नांनाय नङाहाय नोंसोर ओरैनोबाबो जोंफोरखौ टाउननि भाब लाना लाजि फोनांबाय थाखायो गामियाव फैबा गामिनि थासारिजोंनो गोरोबना थानांगौ जायोना थौदो फिसा बाथ्राखौनो इमान सिरियास लायो नामा ओइ फामे रुमबां बा मानि सेमिनार जदोंब्रा हेलेपे ग्रुपनि खोमा दङ ओरैनो जिरायना गरमखाय बार जादोंमोन नोंसोरलाय बहा थांनो है जों ओरैनो थाइजौ खाजि जाहैलाबायनो नागिरदों र' मेन्टेल लानि खाथिनिखौ थाइजौ खाजि हे जोंखौबो लांफाना जोंबो थांगोन जोंबो जागोन ना थौ थांनोबा होनबालाय थौ थांनि जाहाथ' फामे टाउनाव थानानै थाइजौ खाजि मोनजाथाराखैहाय थौ होनबालाय थौ जोंबाथाय जत' पत' दानो थांथारनोसैबो हाब दानो थाङाबा माला थांनांगौ जाखो जों ओंखारबोखाबायानो ना है नोंसोर मैया थांदो होनबालाय मैया थांदो दे जों दिनै थांसै हे र'हाय मा जानोबा मा मारफैदो फै लोगोफोर Ôi, nó giả ní là nó gắt ní tay rồi à. wow tamam dongเลย Ồ, mà rể mình đã đồng lấy ăn này nó bớt ra cái mình. Hei mutla dini si diniเลยtamam zahalangเลยgitu Ồ, heri, mà nó sẽ hẳn nó giả bà. Hai bà kiri này kìa lệ. mà kiri này đi belai siri này hindra mental bhai Ồ, dừng này rể bungai nè khô rô ra lăng mê lệ. बुजिनानै मोना फाग्लासो बिसिनि र'खौ omok lai tangnaय omok lai पैना हिनबालाय बहा बुजिनो आचा मेन्टेल भाई नों मानो गस्ला गानाब्रा Ồ, heri, जोंफोरा बदिया लाले माथो. Ồ, मोदोमाव टेटु खंसोगोन ना मानो बिसि देखायनांगोन ना दाथ' आरो गरम बोथोर गस्ला गानदावखाय अ हेरि मा रे गरमलै अखौखौनो मोना नोंगौ आसोल मेन्टेल भाई हिनजाव लादो सामब्राम हाय मानो रे बुङोलै बोरै बुंथारैनो दे जों हाना जासिगोन दे मेन्टेल भाई बा जाम्बाया मा रखम मानसिलै बोरै बाथ्रा बुङोलै सिख्लाफोरनि गेजेराव गाज्रि मोनालै आसोल एदावदोंसो दा मोजां हानना जा दाना थाइजौ हाननाया मोद्लानि फाला गुसिंग्राजों आंजों खनग्रा आरो फामे रुमबा मोना हानानै सुखैग्रा माने खाजि लेंग्रा दै बा आंखौबा गाखोनायावसो दोनलायबाय गावस्रा गोरलै खामानिखौ बासिना लाबाय ओमफ्राय आं गाखोनांगौ आरो बाराबा हानोबो जायाबालां केला आरो मोद्ला नोंखौ गाखोनो होनायनि जाहोना जाहैबाय नों मानसिया एसे मोख्रा टाइप ना सरि मा होनो इखो मान्दा टाइप ना जेराव मेराव बारखोनो हालाबायो ओइ बिगुर सान्थाय सोरखौ मोख्रा टाइप होनदों नोंहा नोंनि मेगना एसे गिदिर माथो बान्दर साइज साला ए बेटा मा होनदों नोंहा जानला मेला होनखानालै लेवरा है जालायबायलै बिसोरना थाइजौ हाननो फैनाय माबा नांलायनोसो नागिरबाय जानो सोरबा सासे गाखोबानो जायोना दान्दाफोरजों बुस्रिनो हानो हाया नामा आं खस्थ' हानना होग्रा नोंसोर आजादि जाग्रा मा घन्टा मोनगोन आंलाय नोङो होनबा एक्सट्रा हाजिरा फैसा होबावलायनांगौ नामा होनबा लोगोआ बिदि जायो थाइजौ हाननो फैनाया दे नोङो थाइजौ मादालिखौ होजोबगोन दे सोबलुबाय थानो हागोन नों बेखौनो नोंहा लाबानो जाबाय दरखार गैया गाखोआबो जायाबो नांगौबा है बादो आंनो गाखोनोसै खोमालै बेखौसो इमान गियोना थैबा थैगोन थैब्लाबो रावबो गाबग्रा गैखायालै आंहा भगलबान सिख्ला रायजोनि जै आफादसा ओइ सिख्ला रायजोनि जै फिस्लाथारलै बे सिख्लाफोराबो ओरैनो मालाय सेव जागारायल' एसे ओरैनो खिथ्राव नारखोना होफैबानो जायोना नोंगोथ' बा माथो गुसिंग्रानाबा आइडिया मोजाङानो हा गारा ओरैनो गाखोफ्लाना सिख्लाफोरजों खिथु नारखो जानो लुबैनायल' मुदलाखब नोंनाबाथाय साननायानो असदाखा गावबो गाखोनो मालायखौबो नेगेटिभ सानबाय थागोन बे थांफिनसै होनबालाय रावबो हाननो हालाबालाय बे फाग्ला बिदि जायो सिख्लाफोरखौ लाबोफानानै अपमान जाद्रायगोन माथो खालामबावनो होनबालाय बे सिख्लाफोराबो माबा मोदोमाव थानाय बायदि गोखै गोफा जानो लुबैबाय थागोन बे मालायनि सायावल' बारा बखिना दे गुसिंग्रा दानो जोंनो गाखोनो हाना लांगोन नोंसोर थाइसेबो मोनजानाय नङा देलाय गाखोलाय देलाय हायोबा देलाय
उखुम सानिफ्राय खुमब्रा फिथाइ सिरिनाय बायदि जलदब गोग्लैना दाब्ले जालायबासो थर मोनगोन। हारा नागिरलायनाय जागोन नामा आसोल? जोंबो हायोब्रा गाखोनो, नाथाय दानो नोंसोरो फट' खेबलाबायना फेसबुकफोराव हगारना होलाबायगोन। ओरैबा बर' सेंग्राफोरा भाइरेल खालामनो बिराद मोजांथार। नाङालै नाङा गाखोना बरनाम गैयिनि बरनाम आरो सिङाव इउपि गानाखैबाथ' गाखोथारनानै सिरि थादोलै नोंसोरजों जाला नोंसोरखौ लामा नायबाय थाबा मोनजानाय नङा। साला बेखौ दान्दालायना बोथिफैबाबो जागौमोनहाय। आंनो गाखोनोसै दे एबार नायदोल' जोंफोरखौ टनिजानि मोख्रा बारे बारे बिफां गाखोनो होबावगोनसो। थसे ओइ सोर उन्दैयाव थाइजौ खान्थाल खावना जानायनि साजाखौ दिनै होथ'नाङा दै। ओरैनोबा दिनैसो गोसोखांदों आरो गोग्लैबाबो थैलायनाय गोग्लैयाबानो जाबाय। ओरैनोबा हाबा लानो मोनथ'वाखै। आइया माथो हाबाय सामथाया हाबाय। नुदों जोंफोरखौ वाव एसेल' बुस्थु बादि मोनदों नैबे सामथायखौ। काट्रासै काट्राबो डेन्जारबो। दे थाइसे खाना हरग्रोदोलै सामथाय जानो लुबैथारबाय। रावबो जाग्रा मा जमाय जागोन। आसोल बादुलाया नोंनो आरो नोंनो जाग्रोनो होनो। हानदों हाबा वाहा माथो वाहा गोमोनबो गोथांबो दंलै बबेखौ हानजेननो जाबायलां। आइथै बाला माथो खैजिमाबो दंसोगारोलै। लागाव खैजिमा बाथ्रिम अरनाद फागसो जेबो नङालै सानथाय मासे खैजिमा जारलासो थाइजौ जानायाबो। बबेथिं हाबना अरहैखोथाय माबा थाफ्लि माबा उसुबिदा जायगायावसो अरहैथारो फालावरा। नै हम दे आइथै साला बिगुरा दे मोखाङावसो गारलाला आथा जोबबाय दा। नै थाइसेबा हम बे साला सान्दै खिहंखाया बियो मोखाङावसो गारलाला। सरि मोनलाथाय सरि र' थाइनैसो खाबावनि। दे माबा बैलाय बैथिंजाबो दङ। जाबाय जायाखै दे थाइनै सानबाव। जासिगोन नामा? जाथ'वाखै दे थाइनै सानबाव। अरबावदों बाला खैजिमाया। दे सामथाय थाइनैसोल' हानबावथारदो। र'लै नोंसोर हाननो जानाय नुवाखै खैजिमाया अरिजिनेल बासा मानि अरायलांदों बासारनानै। मजा पाइले बे साला सुवाखौ खि जानाय खैजिमाफ्रा खालि उसुबिदा जायगायावल' अरमारोलै। जाला सामथाया दालाय हा बै गोमोन थाइनैसोखौल' हानना ओंखारदो। गोमोना बारा थिग जायालै सेवनाय थायो सेवनाय जेरै दानि सिख्लाफ्रा नुनायावल' साफा आराम सेवनाय थायो बारा गोमोना। बे सामथाया जोंखौ डाइलगसो बलायदों। सिख्लाफोरखौ जाबावनायखौ नुवाखै? दान्दा लानानै मानसिखौ एकलाय फैनाय सामगोन नामालै? सॉरी ऐसा मत करो यार ऐसा मत करो कूल डाउन बेबी कूल डाउन। जानाय नंलालै बारजुमाबा। बारजुमना लालाबायनो गोदाव सोराव नायलाय बिगुरफोरा बोखांफैनो गारै माबा दंफां मुरा बायदिसो थागासिनो माबा गल'ल'सो थागोन। ए सादो दे सागोनल'सो दे आरो थैबा थैगोनल'सो मा जानोखाय। दांना नोंसोरो अरदाव आइदै मोजां जायगायावनो नांदो बिदारफोरासो नस्थ' जाजोबसिगोन खोमा। सागागोन दे दालासिनो थुदो होनबालाय दे थाइजौआव खनदो दालासिनो सागागोन दे। थाइजौआव खनदोहाय लोगोसे खनदो गासिबो। आच्छा जिखियानो जा दाथ' लेंखांबायबो नालाय दा जानायनि फाला आंनो बांसिन खस्थ' खालामबायबो नालाय माबा दुलुनलायबायबो बेखायनो दिनैनि थाइजौ खाजि जानाय हाबाफारिखौ बेखेवनायाव आंनो फिथा हास'ग्रोनोसै दै। फिथा हास'नो माने आं गाखोनायनि आंनो उद्दुदनि खालामग्रोनोसै माने साखिग्रोनोसै। हाट मा गोदाव सोरावब्रा मानोलाय साखिलायनांगौ जाखोब्रा डाइरेक्ट रानना होबानो जायोना। आरे जाम्बा संख्रि फानलु नांनाय नायिखौ नायना होनबा नायना बादो मानसियालाय साखिना फोजोबग्रानि जोलैसो नामाब्रा। ओइ मोद्ला सोरखौ साखिना फोजोबग्रा होनदों हा नोङो सोरखौ साखिना फोजोबग्रा होनदों? नों हानखायाखैबो दै बारा गरम नङा बेयाव एकदम मोखाङाव गारलाना होजोबगोन। बानलु सिब्र' फाग्ला लगायखादों आलौजोबजागोन। सोरखौ साखिना फोजोबग्रा होनदों बेयाव? दे जाबाय दे एसे साखिनो हागोन। नोंसिना हाननायावबो नांलायनाय जानायावबो नांलायनाय नामा? बेनो बिगुरा बाराद्राय गरमद्राय माथोलै आंजोंलाय बारा फांफुं नालाय केला। र' एसे साखिनायनि
गोथावाथ' एसे गोथाव जादों जानायालाय एसे संख्रि खम जादों आरो आं गोबाब जागोन होननानै एसेल' होखादोंमोन ओइ सामब्राम सोरखौ सामब्राम होनदों नोंखौनो होनदों सामब्राम मा होनो सामब्राम एसे लाना फैथां ओमफ्राय संख्रि एसे लाना फैथां खालि आंखौल' थिनो मोनबाय थायो दहायनो होखाबानो जायो गावसोर बालाया एसे बादुला नायो साला गरमल' मावथोंलै मानसियानो अखाथारबो ओइ र' मोनसे आइडिया जाखांफैदों आंनि गोसोआव बाराद्राय गरम ना बियो बेखौ सागा होनोलै एसे बिनि बाहागोआव बानलु सिब्र' फालाखौ सेफ्लेजोबना दोनयो दै जाथोलै बे सालाया थाब अयनाय जागोन हामा जेबो नङालै जाथो सालाया बे गरमाव आरो गरम जाबावथ'लै गोलोम फुलायथों बाराद्राय गरमखाना बे साला जानानै गाखोबाय थाथोलै एसे फख्रियाव बारजुमनानै गोजोबना थाबाय थाथोलै एसे गाखोर बानलु फाग्ला सिब्र'खौ थुफ्लेजोबना दोनोलां आयौ बोरैबा जागोन खोमाहाय हामालै मानो बिदि जाथोंलै बे एसे नायनोब्रा माबायदि रिएक्सन जायो फाग्ला गोसोखांना खालामनो हायो नोंबो माबार मानसियानो फैलासिगोन बे जारलासोहाय नोंसोरजों ओइ जाग्रोबाय नामाब्रा जायाखैलै मुदला ओइ बिसोर आं बुंनायखौ मानिखाय एसे साखिनायदोंमोन आरो माबादि मानसि गोजाब्रा नोंसोर खेन्था खालि जाखुमानायल' ओइनो नोंना लाइ बिलाइनिया बेनो नों बारा बानलु जानो हायाना बेखायनो एक्सट्रा दोनखाबाय दे जादो जों एसे जाखांबायानो यामी दिनैलै दामाम जाखागोन केला बिराद जानो लुबैखाना दंमोनलै ये मजा उन्दुलायना जागोनलै उन्दुलायना जागोनलै माथो फानलु गोसाथार सालाफ्रा बानलुखौ मोदों होननाया बुरजासो सेफ्लेना दोनो आलु जुबायलै बिबु बिला माबा आलु जुबायलै मजा ना माबायदि मोनदों नों सोरगिनो खामानि ना नायगोन आंबो दैयाव थागोन ना हायाव थागोन जालांबाय खोमा सोमा गोजा जाथिसांजोब्बाय आयौ अन्थाबाथाबो आं गिलायलांबाय औलै बाराद्राय जाथारबाय खोमा जोंना दै नांगौ नोंसोर दै आं खालामजानायनो बाखाथारदोंमोन दै जाजोबबाय आंनो बिसोरो र' आंनो दै लायना फैनि सिखा खंखायजों दानस्रांफैजोबगोनलां थैबायलै दाना रख'रा बोरैलै सिखा खंखाया हाग्रा दानस्रांनाय बायदि दानस्रांजोबगोनलां बिसोरखौ जालालै बेयाव गयला ओइ जाला दानख्लाबजागोन बोरैबा बोरैलै बिसोर साला सेमा दंलाफ्रा हारामजादाफोरा खारखोमाजोब्बाय गिनानै सोला मोननायबा सनै सथाब खालामजोबगोनलां बिसोरखौ साला सिख्लाफ्राबो मारथार आसला अरजोबगोनलां साला आंखौ बिदि खालामनाया र' नोंसोरबो खिगुना खिस्रामा थैलांजोबगोन नोंसोरो साला बिबु फिसा बिबु गेदेर मानि जरायलाहैजोब्बाय खामसाबलाहैजोब्बाय आलु जुबाय दैयाव गोजोनना थांसै